लोगोफोर जानि हाबाया 6 बोसोर जाबाय 6 बोसोरा माबोरै थांखो फात्ताखौनो मोनदिया अनलाइनानै रायजो जाथों जाहाथे नांलाया बुदलाया बेखौनो नोंथांमोननिसिम आखाइ खबजबनानै आशीर्वाद बिनाय थाबाय जोंखौ आशीर्वाद होबानो जाबाय बेबायदि गेजेर गेजेर एनिभार्सारिफोर फालिबा आरो तो बुरैफोरानो जा बा गथ'फोरानो जा एसे हेपि थायो बिसोरखौ हेपि लाखिनो कारणे बेफोरखौ खालामनाय थाङो बाकी जेबो नङा बेफोरो आरो अनलाइनफोरा बाय मोजां जायो आंखौ कपि खालामबाय दङ इयो क्या गुजि गुजि लोगोफोर बहुत बुखिबाय हानिसै फैदो जानिसै गासैबो हे प्रभु हे गसाइ जोंखौ सदाय आलो गोजोन रुजु रुमुय लाखिथों सदाय अनलाइनानै जाबाय थानो मोनथों और जोंनिया 6 बोसोर जाहाथे हेपि हेपि थांबाय जोंनि मेरेज लाइफआ भबिष्यताव आरो बिदिनो हेपि थांथों नोंथांमोननिसिम आशीर्वाद बिनाय थाबाय न'नि रावबो गोदोर मानसि गैया जोंदो दा आइमोनाबो गैया तो केक हानायनि समावनो आइमुखौबो बाबामुखौ गासैखौबो गोसोखांनानै जोंदो दा रावबो गोदोर गैया जोंदो लोगोसेयाव थाफानायबा आरो हेपि जाबावगौमोन जेरै बेटाया दोङो जोंदो दा हेपि जादो अर आंनि आइ आफामुआबो आंनि लोगोआव थानायबा बेटाया जेरैबायदि हेपि जादों आंबो हेपि जागौमोन बिमा बिफानि अननाय थाबा बेटाया जोंखौ अनो कारणे जोंबो इखौ अननाय होयो कारणे बि दा 40 जाबाय दोङो आंनि आइ आफायाबो आंखौ अनो बा आइ आफाखौबो आं अनो बे कारणे बिसोर थाबा आंबो आरो हेपि मोनबावगौमोन लोगोआव थाजानो लुगैदोंमोन आरो नाथाय होनना बुङो जे भाग्यआवनो लिरनाय गैयाबा मोननांगौमोन साला स्टेटआव साकरि मोनबाय बाहेराव थानिसै चलो मामा को मत क्या नहीं लो मामा से हमेशा गायब बोलते हैं अच्छा पहले किसको खिलाएगा हाथ से फर्स्ट जाइए सा कुठलं सभा जागरी अरे रुको जा बेटे एकदम दिहुनंग थार रुको ना बेटा ओ माय गॉड पूरा जाजो खाबाय बेटे जा तो लोगोफोर बिदिनो अनबाय था जाहाथे नोंथांमोननि अननायखौ मोनना जों बिदिनो खुसियाव थानो मोनो एक बोसोर 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर 5 बोसोर 6 बोसोर एनिवर्सरी केका जानी बेटानि कारणे एकदम बेस्ट फ्लेवर आरो तो हाँ बेटा आराम से बिदिनो अनबाय था नोंथांमोननि अननाय मोनबायाबा केक बोसोरे जों मोनजाबाय हागोन आरो मालाबा सुबिदा मोनबा गन्ना क्यों क्या है लगा के चलो मामा स्किन साफ कर लेता यार अब मैं से चिल्लाए और मामा kan देलायनायखौ मा खालामबायदों बियो दा लोगोफोर जोंहा केक काटिंआ जाबाय आरो बयबो सोंगासिनोमोन जोंहा लव मेरेज जानाय ना अरेन्ज मेरेज जानाय तो दिनै जोंनि एनिभार्सारिखा तो दिनैनिसै आरो मोजां दिन मोननाय नङा बे बाथ्राखौ बुंनायनि कारणे तो जोंना अरेन्ज मेरेज जादों जोंहाबो बिखौ जोंहानि न'नि आइ बाबामुआ नायदो आरो जोंहानि माने बिखौ आइ बाबा माने जोंहानि आयं बुरै आयं बाराय आइ बाबायै नायदो बिखौ ओमफ्राय आरो बिसानि न'नि आइ आफामुआ नायदो बेबायदिनो जादों जोंनि हाबाया लाभ मेरेज बहुतानो नंदोंमोन लाभ मेरेज जानाय नङा अरेन्ज मेरेज जादों थैंक यू जानि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय होमबा फोजोबलायनोसै लोगोफोर लोगो मोनलायगोन नेक्स्ट मोनसे मायबाफोर बिदिनो तो जय बर' हारिनि जय गुड नाइट खुलुमबाय कैसे लग रहा है बताओ बेटा यम्मी बहुत यम्मी मुझे नहीं खिलाओगे तुम हैं मुझे नहीं खिलाओगे